महा अष्टमीनि सानावनो बुधबारखालिनि मोनाबिलियाव बङाइगावआव दुखुगोनां जाथाय जानानै थाङो। ट्रेक्टरजों सौग्रावनायाव सानै केटीएम सालायग्रा फरायसाया जायगायावनो जिउ गोमायो। बङाइगावआव गाहाय थानानि सिङाव थानाय फरलेनखौ नांहैनाय लामा किसान बाजाराव बे जाथाया जायो। S26C 5857 नाम्बारनि गंसे ट्रेक्टर आरो S19P 9757 नाम्बारनि केटीएम बाइकजों मोखांजों मोखां सौग्रावनायाव जायगायावनो जिउ गोमायो सानै फरायसाया। जिउ गोमानांनाय सानै फरायसानि मुंखौ निजोम बसुमतारी आरो रातुल मोसाहारि होननानै मिथिनो मोन्दों। सानैखौबो बङाइगावआव फरायसालिमानि फरायसा होननानै मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय गोथै देहाखौ बङाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव दोननाय जादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बर' हारिनि माहारियारि आफाद एबसुनि सा दिखियाजुलि दख'रा एबसुनि मावख'खौ गाज्रियैनो बुफाय बुसि खालामनाय साब्रै दुथां सुबुंखौ पुलिसा हमनाय सावगारियाव सोराङाव फैबाय। उदालगुरि जिल्लानि जोमै मोसाहारि, बिलिफां बसुमतारी, सार्जन बर' आरो प्रबिन नार्जारी बिथांमोनखौ एबसु अफिसाव बुफाय बुसि खालामनाय दायाव पुलिसा खाबाय। मख'जाथावदि बेजों लोगोसे दुथां सुबुंफोरा समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो थायो आरो आयेन बेरेखा खामानियाव गोबां लोब्बा दं होनना मिथिहोदों। दिनै महानबमी बिमा दुर्गा देवीनि महानबमी सानाव मुलुग गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिया क'क्राझार सहरनि सुभाषपल्ली, बिधानपल्ली आरो फाथरगावआव थानाय बिमा दुर्गा देवीनि थानसालियाव दावबायनानै गोहोनि बिमा दुर्गा देवीनि साखाथियाव आर'ज गाबदों। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुङोदि आसामनि खुंथाय गाहाय थानाय सरकार आरो बिटिसि सरकारा बिमा दुर्गा देवीनि आशीर्बादाव रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावफुंनो हाथों आरो फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव बिपि एबा गसाइगाव बिधानसभा बियाबाव गोहोनि बिमा दुर्गा देवीनि आशीर्बादाव गोबां भटजों देरहासारगोन होनना रोखा बुंथियो। दिनैनि थाखाय भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो शेयार खालामलांदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय।